न'आव मोनसिगोन दिनै आलासि गोदाना न'आव लासैनो बै बेनिफ्राय दिनै आं भिडिअखौ मा होननानै स्टार्ट खालामबावनो जिखि जादोला आङो दा जोंहानि जायबा गोदान फेमिलि मेम्बार दा आं लानो थांदोंसै आं थांनानै फैखांबाय मानो होनना बुंबाथाय आङो न'आव फैनो गोनां जादों आंना अमा बायदिसिनाबो दं नालाय ओमफ्राय फन हरदों र' दा आं थांबाय थादोंसै लायनो थाखाय थाब थाब थांबाय थादोंसै आं वाव वाव सानैसो बुरिफोरबो थांदोंमोन आरो बिसोरखौ आङो सानैसोखौ दोनबोबाय ओमफ्राय आइजों आरो दा सासेल' दंफायो मानो होनना बुंबाथाय जोंना दिनै 11-12तायानो जागोन खोमा रिलिज होनाया डाक्टरा बेनिखायनो बारा गोबाव जाबाय थागोन एसेबांखिनि मानसि थायाबाबो जागोन गासैबो नर्मेलानो जाजोबदों नालाय होननानै माने आं दोनफैग्रोबाय आरो ओमफ्राय न'नि खामानिखौबो मावना लाबाय दा थांफिननोसै आं दा लाङो मोनफैबाय फुं दिनै समबार ना बिराद माबा दाबो रावबो फैयाखैनो बे फार्मासियाव माबा लांदों आं बेबिनि थाखाय द्रप नांगौनो ड्रपखौथ' मोनासै खिन्थु दा डाइरेक्ट सिदा थांखादोंसै माबायाव हस्पिटालाव थांखादोंसै ओमफ्राय आरो बारा दा 10तासोआवसो नालाय ओंखाम लाखाबाय ओमफ्राय दा नायदोंसै र' मा जायो बेसेबां गोबावजों फैनो मोनो बुंनायासो 10ता बुंदों भिडिअ बानायैयाबो गोबावथार जाबाय नालाय दा मा बुंगोन मा बुङा जागासिनो आङो ओरैबायदि जागासिनो आरो माने राव गैया आङो मा बुंगोन आं दिनै भिडिअखौ माबायदि बानायगोन आं बेखौबो आं रोंलायलांलासो गोबावजों भिडिअ बानायबाय थाग्रा जानायखायनो फाइनालि दा सफैबाय फुलुनि हस्पिटाल बेनो आरो खाथियावनो बारा गोजान नङा जायगायावनो सानना ला आरो होनना ला माने सानना ला गाबलायबाय नामा डेन्जार उन्दुबाय थायोना गाबाबो ना गाबाबो मायाबो उन्दुबाय थायो बैसाबो समान सानैजों जोंहाजों बैसाना माने दसे आधा घन्टासो फास आरो ओमफ्राय हस्पिटालाव सफैनायाबो समान जादों ओमफ्राय आसुफोर गोलाव खोमा नेयै हर उन्दुनो ना उन्दुआ नोंलाय उन्दुआखैना आरो सानै दंबावोमोन आं दोनना फैबाय दासो फिल्म नायै थाबाय आरो नों बिजि खुनाया दासो बरनदो ना मैयानिफ्रायनो बिजि दं दा थांनो मोनसिगोन ना दा न'आव थांनासो बामदोनसै ब्रा दा न'आव थांना बामगोन जाबायबा थांगोनसै जाबाय थांनो होबाय लांनो जाबायसै नङाबा इथा लामा मोजां नङा जिजानो मोजां जिजानो थांगोन आरो थफ्ला थफ्लि लाजोब्बाय गारिखौबो लानानै थांगोनसै साइनाव दोनफैदों आं दहाय फै न'आव मोनसिगोन दिनै आलासि गोदाना न'आव लासैनो बै इटापारा मोनबाय एबार गामि न'आव मोनसिगोन होमबा वेलकाम टु माय भिलेज जासिगोन आरो गामि मोनबाथाय सब माबायाबो जि गोजौ जि लासै थांनांगौ जायो नै गोसाबो थांजायाना जि गोजौ माबाया जाम्पिं जायोना बैसागु बोथोरनि खुसि मोनबाय जोंहा फैनो मोननायखाय सान्तिबो मोनबाय जोंहा मा जादों मिटिं जादोंमोनलाय बैसागुनि प्रग्रामबो जागोन खोमा प्रग्राम जाखागोन
गामिया एकता मालाय इटाफोरानिया ओरैनो जानांगौ माने सबबो रायजोफोरा ओंखारनानै खामानि मावनांगौ दा जेरै मालाय इसोरनो एसां मोजां मावगासिनो ना नंगौ मावोथारो मालाय ज' ज'नो मावनाय इटाफोरा गामि गरायमारियाबो थिगानो इटाफोरा गरायमारि वेलकाम वेलकाम आलासि गोदाना मायाव हाबबाय एबार न'आव मोनहैसिगोन गामि हाबबाय गामिया हाबबाय लामायाबो जामा खिन्थु केसा रास्ता गामिनि लामाया आयाव बायदि बाज्ल'दो उपाय गैया दा इ लामाजों थांनो मालाय बिहासो गारि गोदानाव गाखोनो मोनबायना इनिबा मानियाव स्कुटि दं बाइक दं कारबो दं दा गैला नोङो सब दंजोबखायो गावनो गाखोनो मोनजोब्बाय आरो मालाय फार्स्टआवनो कारजोंसो फैखादो नुवाखै गावनो आंबो दिनैसो गाखोनो मोनदोलाय दाबो आंबो गाखोआखैमोनथ' दिनैसो गाखोफिनदो आंहाबो मोनखाबाय दाखालिबो स्कुटिजों थांदों आङो हराव दिनै मोनबायना मैया आंहाथ' मोनखादों मैया सोरदो फैदो बेवाया दिनैदो आलासि गोदान बरायग्राफ्रा ओइ दै जि माबालाय धोरोमजों जमना दंखायो लामाया नेला दंखायो नै लामा खिंगिरो खेबनांगौ नामा बुंबोनाय सोरखौ नांगौ नोंसोरनो सोरखौ नायो बाबुना नानि दे देनाय सोरखौथ' केने गावसो देखानो लामाखौ आगारना हो गोजानाव थाबावनो थाथ'र' दै हाय बावनो थार' फैथ' दा एसे फैथ' इयावनो दोननिलै मोनफैबाय चलो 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 आही पाइसे घर आमरा घर हायसै थांनो दहायनो थांफानो ओंखारदोंमोन बिसोर खानैया दहायनो थांफानो ओंखारदोंमोन लाबोदोसो गस्ला गोदान गानाखैनो मा जाखो मा जाखो नाया जादों दा फेनबो सालायनो मोनो ना मोनाथाय फेन सालायनो मोनो ना मोना मोनो खोमा ना खिन्थु दहाय हराव सालायाखै फेन डाक्टरा सालायनो मोननाय नङा खोमा दा गरमबो ना फेन सालायाबो आरो जानाय नङा आयौ फैदो फै न'आव फैदो मा नायनो नागिरबाय थायो नोंलाय